अबेहाय थांनो नागिरदोंहाय आब'आलाय सानजौफु थिरथिरफोरावलाय? ओइ सकाव थांनि र'। आब'आलाय दानालाय मार बेस्थ' ना मायोहाय? बिजनेसफोरानो देरसोबाय ना मायो? माथो सकाव थांनायानो जोबला। बेफारफोरानो मालाय मोजांथार जासै खोमा आजिखालि आब'ना। आयौ बासन्ति माथो बेफार मावनाय नुसोखो नोंलाय? आयौ आब' माथो थांनायनि फैनायनि होनबालाय सकावनो थांनाय नुबाय थायो। मायबा नङा मायबा माथो फाननोनो लांबाय थाखायो माथो। लाङाहाय बासन्ति अबावथो लांसोनाय नुखो? आयौ आब' नुनायखायसो बुंबाय। बेफार खालायनो लांनायखौलाय लांनाय आरो माथो मेगनजों नुखाथारो लांबाय थानायखौनो। लाङाहाय लांथाराखै बे साननैसो दाखालिबावै गय थाइनैसो फाननो लांनायानो अबावथो मोनो। सोरबा मायबा फाननो होबा फाननानै होयो आरो 10 थाखा 20 थाखा मोनो। हा बेनोथ' मालायनिबाबोथ' निजिनि फानाबाबोथ' मालायनिखौ फाननाबाबोथ' सायावनो 50 थाखा 100 मोनो। मोना अबाव 50 थाखा 100 मोननो। मोननायखौलाय अबावथो बुंनो आब'आलाय मालाय सिखोमासोयो। नै आब' जायखिजाया नै जोंहा एसे माबा नांगौमोन माइ जावनो नांगौमोन। जावनो हागोन ना मायो नोङो? माइ जावनो? एखेबारे मानसिफोरखौनो नागिरना मोनला। मानसिफोरा आजादि जाजोब्बाय खोमा। खामलाखौनो नागिरना मोनला फैसा होबाबो। जावना होनो आब'? जावनायाथ' जानजायबो साग्रा जाबाय आंना। बेसेबां जावनांगौ? बेसेबांसो जागोन? है बारा नङा बस्थानै। आयै मा बा दिनै मिनि माथो? आयै आंनि हाफ पेन्टखौ रावबो सिनाय हायाखै दख'नानि होननानै रावबो जेबो बुङाखै आयै। ए नंगौ आं बुंखादोंमोन माथो हाबा मानसिफोरा सिनाय हानाय नङा होननानै। दख'नानिबाबो सिनायाना हाबा खानिफोरा मोजांना आं मोजाङै सुना होखादों। आयै आरो गांसेबाव सुना होदो आयै। नंगौ दे जागोन दे एसे दंबावोना बेखौ सुना होबावगोन दे आं सम मोनबा दै। औ थौ दायो ओंखाम जानोसै आं ओंखाम उखैखाबाय। बा दिनै एसेबां थाब ओंखाम उखैबाय नोङो? फुङाव नोङो जालाङाखैमोन ना माइब्रा ओंखामसो जालांदोंमोन गाइखेरजों। र' जाबाय र' भाजाया मोनबावथारनो दङ एसे नेबाव। औ दे होनबा आं आथिं आखाइ सुयैनि बिजाबफोरखौ बेगफोरखौ दोनहैखानि ने? औ थां दोनहै थां। दे थाथ' आंबो थांसै गोबाव जाबाय। दे देलाय अबाव थांनो नागिरदों? सोमला बिमासो माथो नुनाङि मानसिफोरखौसो नुलायबाय। ओइयाव थांनि र'। थंगालि आथाल खाथि बेरायनायानो जोबा गाननाय जोमनायाथ' थं गैखाया। आंनि फिसाज्लाखौ गोसोथोनो फैदों। आंनि फिसाज्लाखौ लोगो हमनो थाखायथ' बे सोमलाखौ थैनोबो नाङा आंनो बेबायदि बिहामजोखौ। आथाल खाथि थं गैया बं गैया गाननाय जोमनायाथ' माबायदिखा नांथ्राय आंनो बेबायदि बिहामजो। नैहाय आब' बुंनो सानाखैमोन आं थेवबो बुंसै नै नोंसानि बे देलाया थंगालिलिनो आंनि फिसाज्लाखौ गारनो हो। मा गोसोथोबाय थायो बेलाय लाङा होनबाबो फिसाखौनो गारा माथो फन खालायबाय थायो। फिसाज्लाया बुंदों जोंहा सोमलाया गोसोथोआ होनना बुंदोंनो थेवबो देलाया बे फिसाखौनो गारा माथो। खिबुखौनो गाराखैनो बे देलाय फाग्लिया फन हरबाय थायो आथाल खाथिया जोंहा फिसाज्लाखौ बरायनो नागिरबाय थायो। बेफोरखौलाय जोंलाय मा होननो मालाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव सोर मा गोसोथोलायदों मोजां मोनलायदों गावबा गावासो मिथिगौ। जोंफोरालाय बुंनो लागा मासि। नों बिमायं जायो एसे बुजायनो हाया नामा? लाङा होनना मिथिखागौ माथो जोंफोरो बयबो मिथिखागौ बेहालाय मानोथो बुजिया? लाङाबालाय लाङा माथो। नङाहाय आब' बिमाफोरखौ एसे बुजायहैथां थांनानै फिसाजोफोरखौ एसे मोजाङै लाखिनो हो। मा बेरायना बेरायसि बेलाय सेंग्रा लोगो हमथिंनाय बेलाय आंनि फिसाजोखौ बरायनो नागिरबाय थायो लोगो हमबाय थायो सिगांनो लोगो हमा होनबाबो आंना फिसाज्लाया गोसोथोआ बे देलायासो फाग्लि आंनि फिसाज्लानि थाखाय। एसे बुजायहैनाय नोङो बिमा बिफाखौ खोन्था फिसाजोफोरखौ मोजाङै लाखिनो खिथा न'फोराव खाथाबनानै दोननो खिथा मा बेलाय फिसाजो जोनोम होबा होननानै बेयाव हमथाना दोननो रोङा फिसाफोरखौ सामलायनो हाया आंहासो फिसालाफोरखौ डिस्टार्ब होबाय थायो। हा नोङा मायबा नुदोंबालाय नोंहानो गावनो मोजाङै रायज्लायनानै बुंनो हाया नामा? जोंहालाय मा जोंखौसो हामा मोनगोन मालाबा मा मोजां मोननाय मा मानाय बिसोरसो मिथिगौ। आं हायाहाय बेफोरखौ बुंनो बिसोरबा मा सानना दोनदों मालायाव आंगोनो हायाहाय आं बेफोरखौ। नोंहा बुंहैथां मायबा जादोंबा बुंनाय ना बिसोराव थांगोनसोर' आङो थांनो नांज्लायना फैनांगोन खेबसे फिसाजोखौ मोजाङै लाखिनोबा लाखि होननानै मायबानि बे गामिनि सिख्लाखौनो बिहामजो लाबोगोन आङो थंगाया बंगायानो। माबायदि हिनजाव बे सासे मानसियाबो खुगायाल' फेल' मालायखौल' दाय होनो मोजां मोनो गावबा गावनियाबा मा? आंहासो गोबाव जाबाय बेजों रायज्लायनायावनो। शांति क्या शांति इतना देर लगा रही हो? कब से बुला रही हूँ मैं? हाँ मैम साहब वो मैं सब्जी काट रहा था। क्या क्या हुआ मैम साहब कुछ चाहिए क्या? वो क्या हुआ जो मैंने तुम्हें बोली थी? क्या मैम साहब मैं भूल गया।
अरे शांति, मैंने वो तुम्हें काम काम वाला ढूंढने के लिए बोला था ना, कोई मिला क्या? अरे मैम साहब वो, हाँ मैं देखा था, मैं मतलब काम वाले मतलब कोई क्या मतलब अच्छे से बोलो। अरे मैम साहब औरतें मिला है, आदमी नहीं मिला है काम करने के वास्ते। अरे कोई तो होगा ना तुम लोग के मोहल्ले में, कोई ऐसा मतलब औरत नहीं चाहिए, आदमी चाहिए। अरे मैम साहब ऐसा काम करने वाला आदमी कौन मिलेगा? किचन में काम करने वाला, घर झाड़ू मारने वाला, ये तो औरत ही मिलेंगे ना मैम साहब। आदमी लोग क्या काम करता है ये? अरे और पता लगाओ तो शायद मिल भी सकता है। जी मैम साहब मैं कोशिश करूंगी, आज शाम को जब घर को जाऊंगी ना तब मैं देखूंगी थोड़ा कोई मिलता है क्या। मैम साहब लड़की चाहिए तो मिलेगी। अरे नहीं लड़की नहीं चाहिए, लड़का ही चाहिए मुझे। कोई एजेड आदमी 40-50 साल का। अरे मैम साहब क्यों चाहिए, लड़की तो अच्छी काम करेगी। अरे थोड़ा घर देखने वाला भी चाहिए। अरे मैम साहब घर देखने वाला तो ये है ना दो, जो बैठे बैठे खाता रहता है, सुस्ता रहता है, दिन भर ठूसता रहता है, ये दोनों कम है क्या मैम साहब? आदमी क्यों चाहिए? अरे शांति बॉक्सी नहीं है, वो अमेरिका चला गया। क्या अमेरिका चला गया? परसों ही तो देखा था मैंने। हाँ वही तो, वो चला गया, इसलिए तो मैं ढूंढ रहा हूँ, क्योंकि अंकल भी कभी कभी नहीं रहता है, तुम भी नहीं रहती हो, मैं अकेली रह जाती हूँ, इसलिए कोई आदमी चाहिए, बुढ़ा होने से भी होगा। चलो एक से तो जान छूटी, ये बुढ़ा भी पता नहीं कब जाएगा। कम से कम एक तो चला गया, वरना बार बार किचन में घुसता रहता था खाने के लिए साला। तुम सुन रहे हो ना? हाँ मैम साहब मैं सुनी। ठीक है मैम साहब मैं देखूंगी। हाँ तुम देखना और बोलना, सबको बोलना, आस पड़ोस में पूछना कोई है क्या, और बोलना सैलरी का कोई टेंशन नहीं लेना है, जितना चाहिए मैं दूंगी। हाँ जी मैम साहब। हाँ माथो खनरिया गैया ना, न'आवसो थांबाय ना मायोहाय दखानखौ खेवनानै, ओंखामसो जानो थांबाय खोमा। लोगो मोनगोन होननानै फैबाय। थै दानो लोगो मोननायबा हामगौमोन, आंहा खामानिया दिनैनो जागौमोन। दालाय खनरियालाय अबाव थांनायखौ दखानखौ खेवना गालांनानै। बायगोन ना बायाथाय सनरियाबो सनाखौ? बायनोबा हामगौमोन। ओइ हनै फैदों र' फैदों। मामोन, मायबाफोर दंमोन नामा? ओइ माबाहाय सनरि, माबा सना फानगौमोनहाय, लाखिगोन ना लाखिया? सनाया लाखिनाय माने माबायदिबा सनाया, बेसेबां? बेसेबां माने बेसे थला दंबा नायनाय। हरलाय देखायलाय नायनि आङो। अरिजिनेलानो दे, अरिजिनेल। र' नायनो हागोन, आंनिया फिसालाया होनायसो, पाटनानिफ्राय लाबोनायसो, अरिजिनेल सनाखा, 1 नाम्बारसो। देनाय हरनाय, 1 नाम्बार ना 2 नाम्बार मोनथिगोन नायबोला। र' सनायालाय 1 नाम्बारियानो। औ आं बुंखादों माथो 2 नाम्बारनि नङा, सनाया 1 नाम्बारिखा होननानै। थेवबो नायनांगोन ना जोंफोरो। औ दे नायबाय दा बेसेसो मोनगोन बेयावलाय? माथो सनाफोरा मार दाम जाखादोंनो, एसे मिलायनाय बायदि हरदो, दामखौ होदो। दामालाय बारा होनो हानाय नङा। बारा माने मिलायनाय बायदि होदो, माथो दाम जासोदों सनाफोरालाय। 12,000सो हरदो। ओइ 12,000 होनो हाया, इसिबां दामबो मोननाय नङा बे सनाखौ, 1000बाबो गानखांनाय बोराय सनासोना। आयु बोरायबालाय मा जानो, बे सनायाथ' आसलि ना, गोदान सनायाबो हाबावा बिजों। नोंलाय बेसे होगोन सानदों? आं 8,000 होगोन, फिक्स दाम। फाननोबा 8,000आवनो लाखिनोसै, नङाबा लाखिनो हानाय नङा। एसेबां खम? है माबा हरथारदो, 10,000 हरथारदो। हाया 10,000आव हाया, 8,000आव हाबा माबाबा हागोन, लाखिनोसै, नङाबा जानाय नङा। एसे बारायबावथारदो, नांगौ जाथारदोंहाय फैसा, बेखायसो फानफैदों आङो, हरथारदो अननानै एसे। आं मोजां सना बियो, आसलि सनाखा, एसेबां खमावनो माबानोसै होमबा, 500 बारायबावथारदो। हाया हानाय नङा। एसेबां खमायबाय आङो, 500 हरथारदो, 8,500 होथारदो। पुण्य जागोनहाय नोंहाबो, जोंहा बेसेबा बेमारि जानानै दङ न'आव, बेमारि मानसि दङ, बेमारिखौ नायनो थांसो फानदों आं सनाखौ, नङाबा एसेबां मोजां सनाखौलाय सोर फानो? हानाय नङालै। 500खौनो होथारनो हाला होमबा नोंबो? दे आब', नोंनोखायसो आं 500 होथारबाय, दे 8,500 लाखिनोसै होमबा। औ
मोनखागोन ना बे दे होनबालाय हिसाब निकास खालायदो हरदो फैसाफोरा माबोरै थांसै आंहा रनाय खेबसे नायबावनि जिरायथ' दे हरगोन दे आं फैसाखौ जिरायथ'नै मा नायबावनांगौ दे जिरायथ' देहाय दे गोजांनाय मोनसिदों माथो दा मोनालाय लांबायसो खोमा दा मन्दिरखौनो लिरनो जालायबाय सानफ्रोमबो फुं बेला दुगैबाय थानांगौ बासोबाय आङो मा मन्दिरखौलाय गुबुना लिरबा जाया नामा आं दुगैनानै लिरबाय थानो बासोबाय सानफ्रोमबो सान्थिखौनो लिरनो होनसै खोमा मा जानखाय रुवाथिबाबो लिरजायोना सान्थिखौनो दुगैनानै लिरनो होनि र' बेनो माबाथोसै आलारि बाथिखौ बेनो सावथोंसै मन्दिराव बेनो साथि लागायथोंसै बासोबाय आं लागायनो औ माथो जानोखाय सान्थियाबोथ' जोंहानि न'आवनो थायो जायो लोङो बेबोथ' न'खरनि मानसियानो जाबायना औ हायो दे इसोर फुजिनायालाय मा मालाय गाव दङ सान्थियानो माबादोंसै हाया आङो बेबायदि सानफ्रोमबो दुगै मन्दिर लिरबाय थानो आरो आङो गगा मोननायबो मोनबाय दङ दा दुगैबोला लोमजाखागोन आङो ओरैनोबा मानसि गैखाया रावबो नायनो सोर नायगोन नाङा दुगैला आङो लिरला